दावराव देखेब नार्जारिया सासे आनसाक्सेसफुल दैदेनगिरि हारियाव दावराव दावसि लाबोनो नाजाग्रा सुबुं 17 बोसोर BPM सरकार आरो दानि UPPL सरकारनि सासनखौ नायोब्ला हा आरो अख्रांनि फारागथि दं। नंगौ दावराव देखेब नार्जारिया थांनाय समाव मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मनि सायाव गोबां बाथ्रा सोंखारिनायखौ लानानै क'क्राझार जिल्ला UPPLनि गाहाय नेहाथारि सुराज कुमार मुसाहारिया गोख्रों फिनजाथाय होदों। बिथां सुराज कुमार मुसाहारिया दावराव देखेब नार्जारिनि सायाव गोख्रों फिनजाथाय होदोंदि थांनाय 17 बोसोर BPM सरकारा BTCआव गादबनानै सोबख'नानै नासयनानै आरो बुख्रुब बुख्राब खालामनानै लुथिनानै जाबोदों होनना बिथां सुराज कुमार मुसाहारिया बुंदों। आरो बिथाङा बुंबावदोंदि थांनाय 17 बोसोर BPM सरकारनि दाङाबाजि गावजों गाव हिंसा खालामनाय सास'नाय दिनै गैला। लोगोसे बिथां सुराज कुमार मुसाहारिया आरोबाव बुंबावदोंदि थांनाय 17 बोसोर BPMआ जाय नखरखौ सिफायनानै सिलिंखार खालामदोंमोन दिनै बे नखरखौ UPPL सरकारा फोथांना लाखिफिनदों। बिथांमोना खौरां बिलनि गेजेरजों दावराव देखेब नार्जारिखौ माबायदि बाथ्राजों फिनजाथाय होदों आबुङै मिथिनानै लानि फै। खुलुमनाय जासिहरग्रोबाय जे जोङो दा मिडियायाव मोनसे बाथ्रा जों नुनो मोनदों जे दावराव देखेब नार्जारि बिथाङा जोंनि UPPLनि फाउन्डार प्रेसिडेन्ट जे UG ब्रह्म सारनि सायाव माखासे गाज्रि बाथ्रा बुंनायखौ जोङो खोनानो मोनदों बा मिडियायाव नुनो मोनदों। दा बे हिसाबैनो जोङो बेनि सायावनो फंनैसो बुंनो होननानै नोंथांमोनखौ दिनै लिंहरनाय जादों। जे दिनै दावराव देखेब नार्जारि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे UG ब्रह्म सारा जे इलेक्शन केम्पिंनि समायाव जे अरुणोदयनि माखासे आसनिफोर सरकारि आसनिखौ नोङो एगेन्स्ट पार्टिनि मानसिफोरनो होनाय जानाय नङा बेखौ लानानै बिथाङा माखासे बिबुंसारनि गेजेरजों गाज्रि गाज्रि भाषा बुंनायखौ जों खोनानो मोनदों। दा सरकाराव दं हिसाबै दिनै गासिबो सरकारि सा सुबिदा आसनिफोरखौ सरकारानो होयो हिसाबै सरकारनि खाथियाव जुदि साफि फैयाब्ला सरकारनि सा सुबिदाफोरखौ जुदि लानांगौब्ला सरकारनि खाथियाव निश्चय जोंनि आसनि लागिरि बिथांमोनहा निश्चय साफिनांगोन बा फैनांगोन बियो रोखा। नाथाय मोनसे बाथ्राया बेखौनो लानानै बिथाङा दिनै UG सारखौ बे बाथ्रानि थाखायनो मोखाङाव मुजुद लानो गोसो जायो बा खाथियाव मोनो बा मुजुद लानो नायनि जे बाथ्रा बुंदों। दा बेयो जाहैबाय दिनै दावराव देखेब नार्जारिया दिनै सिडली उफ्रानि बिसायख'थियाव जे केम्पिंआव ओंखारनानै फिल्डआव दिनै रायजो राजाफोरनि जे UPPLनि सायाव समर्थन होनाय आरो दिनै BPFखौ नागारनानै दले बले UPPL राजनितिक दोलोआव हाबनायखौ नुनानै दिनै बिथाङा मोनसे फ्रास्ट्रेसन गोसो बायनाय बे बाथ्राखौ बेखौ जोङो नुनो मोनदों। दा बे हिसाबै मोनसे बाथ्राया रोखा दिनै दावराव देखेब नार्जारि बिथाङाबो सासे एबसुनिनो सेनियर सासे दैदेनगिरि बुंनो थाङोबा UG ब्रह्म सारनि बिथाङा देरसिन बैसोआवबो सेनियर बिथाङा। दा बे हिसाबै सासे सेनियर एबसुनि दैदेनगिरि बिथाङा दिनै नोङो गावनिनो सासे जुनियर UG ब्रह्म सारनि सायाव बेबायदि अन्याय भाबै बाथ्रा बुंनायखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारियो। आरो बाथ्राया जाहैबाय दिनै UG ब्रह्म सारा दिनै नोङो खुनु दिनै नेताफोरनि सायाव गाज्रि भाषाजों फंसेबो बियो बुंजाबाबो गावनि एगेन्स्टै बुंब्लाबो दिनै बिथाङा रावनि सायाव गाज्रि भाषाजों बुंनाय बा सोंखारिनाय दिनै बिथाङा गैया। बे हिसाबै बिथाङा बयखौबो दिनै जोङो बै 17 बोसोर सासन खालायनायनि थाखायनो 25 बोसोर दिनै बर' जाथिया दिनै बेक जानानै थांबाय। दा बेखौ जोङो दिनै दाफामफिननांगौ फोसाबफिननांगौ नि मोनसे दिनै सम फैबाय जायनि फलाव जों आइ आफा रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जे दिनै नंखाय बेबायदि दावराव देखेब नार्जारिया जे बाथ्राफोरखौ बुंदों बेनि दारै नोंथांमोना रावबो मिसलिड जानो नाङा। दावराव देखेबा जाहैबाय सासे आनसाक्सेसफुल
दैदेनगिरि बिथाङा जाहैबाय जों बुंनो थाङोबा सब समय समाजाव मोनसे बिशृंखला सृष्टि खालामनो नाजाग्रा मानसि बिथाङा सब समय दिनैहाय जोङो जाथियाव गावस्रा गावस्रि लाबोनो नाजाग्रा बियो मानसि बुंदों दिनैहाय नोङो दिनै इउजि ब्रह्मखौ जाथियाव गावस्रा होग्रा गावस्रानाय लाबोग्रा नेता होननानै बुंदों नाथाय जों बुंनो थाङोबा दिनै दावराव देख्रेबनि नेतृत्वआवनो थांनाय एबसु आरो पिटिसिनि जे गावस्रालायनायनि आरम्भ बै परिबेसखौ जोङो दिनै बुंनो हायो जोंबो मिथिगौ दा बेफोरबायदिनो गोबां दिनै जुदि गेसाव गोफोन बुरखांनांगौ जायोबा दावराव देख्रेब नार्जारिनि एगेन्स्टै जों गोबां बाथ्राफोरखौ बुंनो हायो नाथाय जों बेफोर बाथ्राखौ बुंनो गोसो गैया जुदि सम जायोब्ला नांगौ जायोब्ला जुदि बिथाङा जुदि बाथ्राफोरखौ जुदि लागाम हमनानै जुदि बाथ्राफोरखौ बुङाब्ला गासिबो तथ्य सहकारै जोङो दावराव देख्रेब नार्जारिया मोनसे समाव एनडिएफबिनि एगेन्स्टै मा षड्यन्त्र खालायबोआमोन बिएलटिनि एगेन्स्टै मा षड्यन्त्र खालायबोआमोन 1996 आव जेला बिएलटि माबा जायो बेफोर गासिबो तथ्य पातिखौ होनानै जोङो माखासे बाथ्राफोरखौ बुंनो हायो दा ओंखायनो जों मोनसे बाथ्राखौ गोख्रोङै सावरायो जों कन्डेम खालायदों जों सेनियर हिसाबै रेसपेक्ट होयो बिथाङा जाहाथे बेबायदि जानला मोनला बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव थायो आरो नङाब्ला जोङो गासिबो तथ्य पाति होनानै बिथांनि एगेन्स्टै माखासे बाथ्राफोरखौ बुफ्रुनानै होनो बाध्य जागोन दिनै इउजि ब्रह्म सार बिथाङा दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोननिनो सासे जुनियर सासे बेबो एबसुनि दैदेनगिरिमोन बिथांमोननि दैदेननायावनो बेबो उन आवगायबोदोंमोन दिनै इउजि ब्रह्म सारा जुदि बुंनांगौ जायोब्ला गोबां बाथ्राखौ साफ्रोमबो नेतानि एगेन्स्टै सोर नेताया माबायदि बियो बेखौ थन्न थन्न बुंफ्रुनानै बेखेवनानै होनो हानायनि क्षमताया बिथांनावबो दङ नाथाय बिथाङा बे बाथ्राफोरखौ लुबैया समाजाव जातियाव बिशृंखला जानायखौ बिथाङा लुबैया जायनि फलाव दिनैहाय बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ जे गावनि सायाव माखासे बाथ्राफोरखौ गाज्रि गाज्रि बाथ्राखौ बुङोब्लाबो बिथाङा रावनिबो एगेन्स्टै जेबो बाथ्रा बुंफिना दा ओंखायनो जों खावलायदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव उफ्रा बिसायख'थियाव UPPL निनो बिजाथि दिनै जोंनिनो एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ देरहागोनखौ नुनानै दिनै बिथांमोननि नेताफ्रा फ्रास्ट्रेसन जादों आरो मोनसे बाथ्राया नैबेबो क्लियारखा थांनाय 17 बोसोराव बेलासि जानाय लोगो लोगो दिनै मेलायाव जोंनि सेंग्रा सिख्ला गथ' गथाया थाङो सानफ्रोमबो मेला जौ जुवानि आड्डा ड्राग्सनि आड्डा दिनै बेबायदि जोंनि सारा बिटिसि ओनसोलाव बे परिबेसा फैबायमोन जायनि फलाव दिनैहाय जोंनि सेंग्रा सिख्लाफ्राबो शिक्षा दीक्षानि खेथ्रआव गोसो मनोजग होनो हायैनि मोनसे परिबेस फैबायमोन दिनै जोंनि भबिष्यतआ अन्धकारनि लामायाव थांबायमोन दिनै बेफोरखौ दाफामफिननो थाखायनो दिनै प्रमद बर' दिनै जोंनि सारनि दैदेननायाव दिनैहाय नोङो बड'फा सुपार 50 मिशन दाबाय बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों दिनैहाय जे इन्जिनियारिंनि जे फ्रि कचिं दिनै नोङो डक्टरनि जे फ्रि कचिं दिनै UPSC दिनै परिखा SS परिखा होनायनि थाखाय दिनै जे फ्रि कचिं होदों बिनि गेजेरजों दिनै सेंग्रा सिख्ला बिथांमोनहा फरायनायनि शिक्षा दीक्षानि खेथ्रआव गोसो होफिननायखौ जों नुनो मोनदों मोनसे समाव दिनै गामि गामि जाय फुटबल गेलेग्रा फोथार गिदिर गिदिर मोजां मोजां क्लाब बै क्लाबफ्राबो दिनै थैलांजोबबायमोन बेफोरखौ दिनैहाय नोङो मोनसे परिबेसखौ लाबोफिननो थाखायनो दिनै क'क्राझाराव ISPL खुंनायनि गेजेरजों दिनै मोनसे मोजां परिबेस जोङो दिनै लाबोफिननो दिनै हाबाय होननानै जोङो बाथ्राखौ बुंनांगोन मानो होनोबा दिनैहाय मेला जौ जुवा गासैखौबो बन्द खालायनायनि थाखाय दिनै गेलेनो गोसो जानाय मानसिफ्रा दिनै बेलासि सम जायोबा फिल्डआव ओंखारनाय गेलेनाय मोनसे मोजां परिबेसा दिनै फैफिनबाय दिनै थिग बेबायदियैनो दिनैहाय नोङो बुंनो थाङोबा दिनै नोङो जोंनाव बावै इन्टारनेशनेल लिटारेचार फेस्टिभेल खुंदों मोनसे समाव बुंनो थाङोबा साहित्यआबो जोंनि गेजेरनिफ्राय गोमालांनायनि लामायाव फैबायमोन मानसिफ्रा लिरनायनि फारसे गोसो होलामोन नाथाय इन्टारनेशनेल लिटारेचार फेस्टिभेल खुंनायनि गेजेरजों दिनै गोदान गोदान कलेज इउनिभारसिटियाव फरायनाय दिनै जोंनि फरायसुला फरायसुलिफ्राबो दिनै मोनसे इनकारेज मोननायनि गेजेरजों दिनै नोङो खन्थाइ रायथाइ सल' सल'मा लिरनायनि फारसे दिनै गोसो होफिनदों दा बेफोर हिसाबैनो दिनै इन्टारनेशनेल ड्रामा फेस्टिभेल दिनै खुंदों बेनि गेजेरजों दिनै जोंनि राव हारिमु कालचारखौ फोथांनानै लाखिनायनि दिनै खामानि मावदों दिनै जोंनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरनो दिनैहाय जोङो थांनानै थानायनि गावबा गाव संस्थापननि लामाखौ खालायनानै लानो हाथों होननानै दिनै बिटिसि सरकारा दिनै 35टा गिदिर फिसा दिनै फ्लेगशिप मिशन खुंदों बे
मोनफ्रोमबो फ्लेगशिप आसनिनि गेजेरजों दिनैहाय मा खालायनो नागिरदों मोनफ्रोमबो एंगेलनि मोनफ्रोमबो बिथिंनि मानसिफोरखौ दिनै गावबागाव जिबनाव थांनानै थानो हानायनि संस्थापननि लामाखौ दिनै देखायदों नाथाय थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ बेफोर खामानिखौ मावाखैमोन थांनाय 17 बोसोराव दिनैहाय नोङो बिपिएफआ जे बिटिसि ओनसोलाव सासन खालामफ्रोमबो नेताफोरखौ दिनै बिथाङा मोजां लामाजों आवगायजानो लुबैयो नाथाय बेबायदि दिनै दावराव देख्रेब नार्जारी सासे इउजि ब्रह्म सारनिबो सेनियर सासे दैदेनगिरिया बेबायदि इउजि ब्रह्म सारनि सायाव अयनाय बाथ्रा बुंनायखौ नायोबा बिथाङा सासे गोसो बायनाय दैदेनगिरि आरो बिथाङा आनसाक्सेसफुल जिबनाव साक्सेस जानो रोङै सासे नेता हिसाबै गोसो बायनाय आरो बियो गुबुन नेताफोरखौ हिंसा खालायनानै माजे समाय बेबायदि बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों दिनै बिथाङा बुंदों जे UPPL सरकारा दिनैहाय नोङो साख्रि बाख्रि होनो हायाखै बिटिसिखौ धंस खालायबाय बिटिसिनि क्षमताखौ दिनै सेस खालायबाय होननानै बिथाङा बुंदों दिनैहाय जोङो दिनै बाव तथ्य सहकारै होआब्लाबो दिनै जों नोंथांमोनहा बयबो मिथिगौ जे दिनैहाय नोङो UPPL राजनितिक दोलो बा UPPL सरकारा दिनैहाय नोङो नियार एबाउट 6000 दिनै मानसिफोरनो दिनै मास्टार रेगुलाराइज खालायनायनिफ्राय लानानै 6000 नियार एबाउट साख्रि दिनै होनाय जाहैबाय आरो बेजोंनो लोगोसे दाथ' नोंथांमोनहा नुगासिनो दङ दिनै गोबां साख्रिनि दिनै सार्कुलार होगासिनो दङ दा बे हिसाबैनो दिनैहाय गासिबो जे दावराव देख्रेबा जे बाथ्राफोरखौ बुंदों बियो दिनै नंखाय रायजो राजाफोरखौ मिसलिड खालायनो नाजादों आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोनहा बुंदों दिनैहाय दिनै दिपेन बर' आरो दिनै प्रमद बर' सारनि सायावबो दिनै माखासे बाथ्राफोर बुंदों दिनैहाय दिपेन बर' प्रमद बर' सारमोनखौ दिनैहाय बिसार खालायनो दिनै खौलोबोद फोनांनायनि जे बाथ्रा बुंदों दिनैहाय जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन दिनै नोङो थांनाय 17 बोसोर बिपिएफनि जे सरकार बे समाव बिथांमोनहा जे दिनै नोङो अपोजिशन मानसिफोरनो दिनै सरकारि सा सुबिदा होयै बिथांमोनखौ थांनाय 17 बोसोराव जाय आन्दोलनकारि नेता बिथांमोनहा बिटिसिखौ सासन खालायदोंमोन गादबनानै सोबख'नानै नासयनानै बुख्रुब खालायनानै जाबोनाय बा लुथिनानै जाबोनाय जोङो थांनाय 17 बोसोराव नुदों नाथाय दिनैहाय थांनाय 17 बोसोराव जेरैबायदि जे सासन खालायदोंमोन नाथाय दिनै 17 बोसोरनि बिपिएफनि जे सासन आरो दानि UPPLनि जे सासन बेखौ नायोब्ला दिनैहाय रात दिन तफात थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा दिनै समाज बिथिङावबो दिनै धंस खालायदों गामिफ्राव खुनु समाज बिसार खालायनो हानाय अबस्था गैयामोन दिनै थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा जोंनि भबिष्यत जे सेंग्रा सिख्लाफोरनि जे जिबनखौ अन्धकारनि लामाथिं नारसोम हरनायखौ जोङो नुनो मोनदोंमोन थांनाय 17 बोसोराव बिथांमोनहा जाय न'खरखौ सिफायनानै सिलिंखार सेरखाय बेरखाय खालायदोंमोन दिनै बे न'खरखौ दिनै UPPL सरकारा रिकनस्ट्राक्सन दाफामफिननायनि खामानिखौ दिनै मावगासिनो दङ नोङो बिथांमोननि नेताफ्रा दिनै बुंनो थाङोबा सानफा साफा दिनै दल नागारनानै दिनै खारनाय बे आराम्भ जानायाव बिथांमोननि गोसो बायनाय बेफोरनाखि मोनफा मोनफा सिन होननानै जोङो दिनै बुंनो हायो